फाइनाली सफैबाय आरोना नै खुलुमबाय नमस्ते हेलो एंड अ वेरी गुड इवनिंग लेडीज एंड जेंटलमैन सालु फाइनाला बेनो जाहैबाय आरोना सल' खनसा आरो बाय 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 jadi लोगोफोर दैजों मोनफैबाय आरोना माखासेफ्रा हाबग्रोबाय टिकेट लानोसै हाबसै आरोना एबार टिकेट काउन्टारा बेनो जाहैबाय टेनजन मानसि फाइनालि सफैबाय आरोना नै एबार बायरिबार एन्ट्रियाव माथो फुलथार फाइनालि सिङाव गबाय गोजांनाया हाला आरोना देन्जार गुसु नायनो 20 थाखा गारनांलायबाय आरोना खावसेफोरखौ दाहाय लोगो हमनोसै आं हारसिं लुबैगोन आरोना नै हारसिंसो बेरायगोन रावबो गैया बायरिबार खालमासि दैजिं नायबाय था नोंथांमोना लोगोफोर लास्टसिम नायबानो जाबाय गेटआ ओरै जाबाय ओरै जाहैबाय सोर लायो लटारिया नै गाइसमोन आंनो बेवहाय मोनसेबो नाङा बै JCBजों दाम्पारजों गंनैखौल' नांगौ एखौबो नाङा आरोना बेनो आंनि फेभरेट 100 JCB एसे दंबालाय मोजां जाबावगौमोन लानो हाया गरिब जिबन गुसुथारलै बोथोरा देन्जार गुसु बायनायावसो बेरायफैबाय आरोना जानाय लोंनाय जाब बिसोरो मिउजिकआव थांसै मिउजिकआव एबार मिउजिकआव थांसै बेनो जाहैबाय आरोना नांगोलथ'लाखौ नै दा नायगोन र' नांगोलथ'लाखौ नैयाव नायहरनि आस्सा माला जागोन ब्रा बेलाय dong arna kali akan slow ya train kok Expo di Walda lah Jen 10 taka total 30 taka kan mau जायो आरो हाबनाय नैबे open bar open जाहैबाय ओमफ्राय नैबे Expo हाबनो गोसो गैयामोन खामानिनि थाखाय हाबबाय आरोना आं बाव हाबनो गोसो गैयामोन ना मिउजिकआवसोमोन डाइरेक्ट मा दं जेबो गैया ओरैनो 10 थाखा गारलायबाय नै बेखौनो फैनो लुगैयो नोंसोरो गासिबो नोंसोरनो नै 10 थाखानि देखायहरलायबाय आं गासिनोबो नाय 10 थाखानि मा नायनो नोंसोरो आं 10 थाखा गारना होबाय बेजोंनो मा नायै नोंसोरो नै आंनि आन्दाराव मा नायै नाय 10 थाखा गारनानै नै नोंथांमोना मा नायै नाय नायबाय थाल' सौराव लांसिमोन आंहा जानाय लोंनायसो दङ बेखौ नायनानै थादो ओंखाम जादोंबा खहाबबानो जाबाय बेखौ नायनानै 9 मात्र 100 थाखा होननासो खोनाफैयो
बाजार खालामनोसो फैनाय जायो नाङा आंनो मोनसेबो दसेनो गोलैजोबगोन गाजों आरोना नामानफोर लायबावसो दं गाखोयोबा बरियालै मा नायनो 10 थाखानि मा नायनो खालि 10 थाखा मा नायनो ट्रेना बावबो दं माथो लकेल ट्रेन गेलेमफु टाउन सल'खौनो सांगारा बाय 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 आरोना Salu kayak langsung jelebau kayaknya bukan kelang bau begini deh ini salu kalau mana berarti ya begini ya begini ya salu kalau mana ini karek aneh duduk kan ada ya foto berni begini ya harus ini ya yang hasil gitu lah bari ya begini ya ini enggak lah bisa karpet lah ini dampak action sah आयदाखौ दान्दिसेनि उनावनो जों जागायजेनसिगोन आरो बे सुदेम गुसु हराव गावनि गोदै बुंनायजों एंकरिं खालामगोन बिनानाव मिस रनिका बसुमतारी प्लिज वेलकाम टु द स्टेज बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय थेंक इउ बे समाव आं बिथांनो बे माइकखौ होनाय जाबाय गोजोन्थों ये अलविदा नहीं बस एक छोटा सा ब्रेक है मिलेंगे फिर कभी और नई कहानियां बुनेंगे खुलुम्बाई नमस्ते हेलो एंड a very good evening ladies and gentlemen this is Ronika Bosmotari your host for this beautiful evening I would like to welcome you all in the last day of our River Festival दिनै हांख्रायनानै लाबोजानाय गोबां देंखोगिरिफोर दङ दानिसो सिगाङाव जोंनि सिगाङाव नुजाफैनो हानाय बिथां legendary singer खुखन बर' लोगोसे दङ जोंनि बर'नि देंखोगिरि अनजाथाव बयनिबो देंखोनि राजा होननानै जोङो मिथिगोन बिथाङानो जाबाय बिग्राय ब्रह्म बेजों लोगोसे गोबां
गोबां जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय मेथाइ रोजाबगिरि आरो मोसागिरि बिथांमोन दंबावो बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आंनिफ्राय गोजोनै नोंथांमोनखौ बयबो जाहाथे जयै जाहाथे जोङो बिथांमोनखौ गाजा गोमजायै दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंलांनायाव मदद होयो बिनि थाखाय खर' गंग्लायै आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामनाय जाबाय दे रायजोफोर नोंथांमोना रेडि ना लाभलि रायजोफोर गोजोननाय थाबाय सार नोंथांखौ दिनै आइ रिभार फेस्टिभेलनि दिनै जोबथा दिनाव बाहागो लाफैनायनि थाखाय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जुबेनानि थांसै जोब्बाय दिनै बिराद गोबावजों जानायमोन दा नायफैदोंमोन आरो बाय बाय दैजिं नेक्स्ट इयार